खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ जाबाय आंथ' फैनाया एसे गोबावानो जाबाय आरोना आंनि जिथु मेन न' आं जिथु हाबा जाफैनाय न' आंनि हाजबेन्डनि न'आव दंफैयो आरोना आंनि न'आव। ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा सोंबाय थायो मानो गुमैनि न'निफ्राय ब्लग लाया मानो लाबो होननानै दङ। सिगाङावनो आङो खालामनानै आपल'ड होनानै दोननाय दङ आरोना गोबाङानो नुखादों जानांगौ गेजेर गेजेर लाबोबाय थायोमोन। ओमफ्राय आङो दानिया माने बेयाव फैबाबो ब्लग लानाय जाया आरोना बिनिखायनो नोंथांमोना नुनो मोननाय जाया। जोंहानि न'आवल' थानानै ब्लग बानायनायखौ नुनो मोनो। दाबो जों बेयाव फैनाया जाबायानो आरोना एसे सानब्रैसो जाबायानो। ओमफ्राय आङो ब्लग लायाखैमोन ओमफ्राय नै दिनैहायसो लानो मोनबाय ब्लगखौनो। ओमफ्राय हाजबेन्डआ ला होनबाय थानायखाय लाबाय आरोना एसे माने एसे बोरैबा मोनो आं लानो माने बेयाव फैबाथाय। ओरैनोथ' जेबो बादा गैया भिडिअ लानायनि थाखाय आंखौ ब्लग खालामो होनना बयबो मिन्थिखायो। ओमफ्राय आं ओरैनो लाया आरोना लायालासिनो थायो। ओमफ्राय दिनैहाय आरो हाजबेन्डआ ला होनबाय थाबाय ब्लग ओंखायनो लानाय जाबाय आङो। ओमफ्राय नै दायो आङो लामायाव फैना लाफैदों आरोना इन्ट्र'खौ बैखिनियानो मेन लामाया। ओमफ्राय नै बिथिंजा जोंहानि न' बिथिंजा बारा नुहुरस'ला। ओमफ्राय बिथिंजा हाजबेन्डना दङ। ओमफ्राय दा जोङो थांनो नागिरदों मेडिकेलाव आरोना बाबाखौ बिहाव बाबाखौ लांनो नागिरदों जोंहानि माने मेगना एसे माबा हाबदोंनो दा बेखौ इसे जानायावनो लाङाबा उनावहा बारा जाबा उसुबिदा जागोन ना बेनि थाखायनो जों दायो बिहाव बाबाखौ आंनि बिहाव बाबाखौ हाजबेन्ड आं आरो जोंनि बिबोनां नोंथांमोनाथ' सिगांनि ब्लगाव नुखादोंआनो आरो दिनैहायबो नुनो मोनगोन। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। दा जोङो ओंखारनोसै आरोना आंनाथ' ओंखारखांबायानो खानाय एसे हनानै दख'ना गानबानो जासिगोन। बिबोनाङाबो ओंखारगासिनो हाजबेन्डनि बिनानाव ओमफ्राय हाजबेन्ड आं ओमफ्राय बिहाव बाबा बेखिनियानो थांगोन आरोना। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। आं जेसेबां हायो लानो नाजागोन भिडिअखौ। बिराद मानसिफोरानो बुङो आरोना मानो गुमैनि न'निफ्राय ब्लग लाया होननानै। दा गोबाङानो मिन्थियो आरोना आङो मोननैयावबो थायो। ओमफ्राय खिन्थु आं नैयाव फैबाथाय आंनि जिथु हाजबेन्डनि न' आंनि जिथु असे न' बेयाव फैबाथाय आङो बांसिन ब्लग लानाय जाया आरोना। ओमफ्राय सिगाङाव लानाय माखासे दङ ब्लग नोंथांमोना जायफोरा आंखौ फार्स्टनिफ्रायनो नायो बिथांमोना मिन्थियो आरोना बुहुद माने फेमिलि ब्लग दङ आरोना जोंहानि बिखुनजो आइजों लानाय बिहाव बाबाजों लानाय आरो बिबोनांमोनजों लानाय बुहुद ब्लग दङ। दाबो नोंथांमोना चेक खालामनानै नायबा मोनगोन आरोना। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना बांद्राय गोलाव जालायबाय आंना इन्ट्र'आनो। दायो आङो ओंखारहैग्रोनोसै बेनिफ्राय थांनोसै आरोना। ओमफ्राय नै दायो जोङो मेडिकेलावहा मोनफैबाय। आङो फैनायनि भिडिअखौ लायासै आरोना डाइरेक्ट मोनफैनायाव माने ब्लग लाफैफिनबाय आरो आङो। ओमफ्राय बिथिंजा नै आंनि बिबोनां दङ आंनि हाजबेन्डनि बिनानाव आरोना बियो सासेल' बिनानाव। नोंथांमोनाथ' आंखौ सिगांनिफ्रायनो जायफोरा नायो बिथांमोना मिन्थिखायो आरोना। ओमफ्राय दा जोङो बाहेरावहा जनानै नेगासिनो बिहाव बाबाखौ आरो हाजबेन्डखौ आरोना बिसोर भितोरावहा दङ नायजागासिनो आरोना सारजों। ओमफ्राय जोङो बाहेरावहा जना दङ आरोना। दायो नै नायजाखांनानै फैबाय आरोना बाहेरावहा दसे जिरायफैबाय। नैबेनो जाहैबाय आंनि बिहाव बाबा। ओमफ्राय जों माबा रायलायना मिनिदोंमोन आरोना साथामजों। नै बिथिंजा बिबोनाङाबो माबा माबि रायलायगासिनो। आंनि बेवाइ गेदेरनि फिसालाया लादोंमोन आरोना केमेराखौ उन्दै गथ' नालाय बांद्राय लानो रोङा। ओमफ्राय बिदिनो केमेराखौ बिथिंला बिदिला होननानै माने बिमानैया फोरोंगासिनोमोन आरोना बिबोनाङा माने आंनि बिबोनाङा नैबेयो आंनि खाथियाव जिरायनाया। ओमफ्राय बिहाव बाबायाथ' नैबेनो नोंथांमोना आवगायनि ब्लगावबो नुखांखाबाय। ओमफ्रायो दायो जोङो बेयाव दसे जिरायनानै लाग्रोबाय। हाजबेन्डआ भितोरावहा बिहाव बाबानि मा मुलिफोर माने डक्टरा लिरनानै होदों बेफोरखौ माने नायनानै लागासिनो आरोना। दायो जोङो मेडिकेलनिफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय हटेलाव हाबफैबाय। जि दावरावखा खोनानो नोङो खोमा आंनि रायलायनायखौ माबा मोनसे जाना लानोसै दायो। Weather. Hah? Mau lagi bilang ini? Ang yang kita nama?
जागोन र' नैबे जाबाय गेदेरनि फिसाला एसे उन्दैयाव देखायदोंमोन ना आङो दा एसे देरबाय आरो ना क्लास 1 जाबाय ना इयो ना क्लास 1 ना बाबु क्लास 1 जाबाय आरो क्लास 2 जाबाय बिबथै बियादै मानो मानोबा ओमफ्राय दायो जोङो मेडिकेलनिफ्राय फैबाय आरो ना माबा माबि जाबाय माबायावनो हटेलावनो परथा जाबाय नोंथांमोनाथ' नुखादोंआनो ओमफ्राय आलासिफोरनाव हाबबोला जोब्बाय मोनाबाय आरो ना खिन्थु आं ब्लग बानायबाय थायासै आरो ना असिनाखि मानसि गोबावजों खनसे थांनाय ओमफ्राय बोरैबा मोनोना ब्लग लाबाय थानो ओमफ्राय बिदिनो फैबाय बेदर सेदर जानानै ओमफ्राय दायो जोङो न' मोनसिगोन आरो ना बेखिनियाव ओमफ्राय माबाखौ जायगाखौ जि मोजां मोननानै ओमफ्राय लाखिबाय आरो ना जोङो बेखिनियाव एसे नोंथांमोनजों एसे भिडिअ बानायफिननो होननानै ओमफ्राय खोमसि जाथारबाय दै खिन्थु माबायसा नुदोंथाय जायगाया जि मोजां खुलानो रिल्स बानायनो हामदो ओमफ्राय आं दानि मोजाङै इन्ट्रडाक्सन होनो हायाखै नैबे जाहैबाय जोंहा फिसाला मानो होनबा आंनि हाजबेन्डनि बिदानि फिसाला आरोना सासेल' फिसाला सासे फिसाला सासे नोंथांमोना सिगांनि ब्लगखौ नायदोंबा मिथिगोन आरो बेखौथ' बुंनो नांला आंनि नायल' जाल' सासेल' बिबोनां ओमफ्राय दाना जोङो रिल्स बानायनोसै न' ओमफ्राय भिडिअखौ आङो दा न'आव थांनासो फोजोबगोन दा फोजोबथ'वा रिल्स बानायनोसै ओमफ्राय बिथिं हाजबेन्ड दं आं देखायनो र' नोंथांमोननो हरलाय केमेराखौ औ माबाजों सेल्फिजों खोमसिद्राय नुदों आरो ना नै हाजबेन्डआ माइ फोथारखौसो जि मोजां नुदों पुमा खायमानो ओमफ्राय मानसिफोरखौ गोसोम गोसोम नुजोब्बाय मोनाबायना एसे गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय मा होनो मैयायो मोना फैनानै आङो ब्लगखौ लाफिननो मोनासै दा सोरांनानैसो लाफिनबाय दायो फुंनि जानो थाखाय मैयानि जानाय आग्लायनाय दङमोन एसे माना बेदर आरोना दाउ बेदर बेखौ एवनो नागिरदों आलुजों ओमफ्राय ओंखामा मोनखाबायानो थावा दुंबाय आंना होदो पियास होदो देरगोन आरो माया कलेज थांगोन नोंसोरलाय नोंसोर सानैया स्कुलाव थाङा ओइनो मेथाइ लाबोनाय दङ आबैया जानोबा सानैबो जाफै लांफै इनो टेबोलाव इनो लांफै भिडिअ नुवा दे नोरै थांफै नोरैहाय एथिं थां नैथिं इसेयाव नाङो नाङाबा होफिननोसै नैथिं ओरै दोनबानो जायो नांजाद्राय दोननाय एवबानो जाबाय ओंखामा मोनखाबाय नालाय बेखौ एवबानो जासिगोन आरो बिबोनाङाबो कलेजाव थांगोन नालाय मैयाबो थांनाय जायासै मैयाथ' जोंखौ मेडिकेलाव थांखाबाय नालाय बाबाखौ लांनायाव ओमफ्राय दा जाहोनानै एगारनोसै कलेजाव थांगोन नालाय बिदि नङामोन साथानो सारिथायावसो फैगोन ना नोंथ' आगोलावसो एसे गोजानमोन सिमलायावमोन नालाय ओमफ्राय दा नैयाव लाबायना जालायाव ओंखायनो खाथि जायो आरो कमलाया मा टाइमाव मोनदों माइ हाखांबासोमोन माइ हानाय टाइमावनो मोनो एसे जास्ताव एसेमोन दानिया थाब सासेया साइकेल नारग्रा
कलेजाव थांबाय बिबोनाङा ओमफ्राय बाबाजों माजों बिसोरबो दा बारियाव थांनो आरोना बेरा हैनो नागिरदोंना माइयाव मोसौ हाबोना नङाबा ओमफ्राय दा जों न'आव हासबेन्ड आं आब' बेखिनिल'सै ओमफ्राय आङो ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै खोमा ना गोलावद्राय जागोन नङाबा थाबैनो लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअजों थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय